खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। जरहाट डिस्ट्रिक्ट सेशन जाज कर्टआ डक्टर देबेन दत्ताखौ बुथारनायनि केसआव गासै सा 25 मानसिफोरनि साजाखौ फोसावबाय। बे सा 25 मानसिफोरनि मादाव सासेखौ थैनायनि साजा होबाय आरो गुबुन सा 24 मानसिफोरखौ थैजासिम जेलाव थानायनि साजा होनायजों लोगोसे सासेयाव 1000 रांनि जुरिमाना फोसावबाय। गुबै दायनिगिरि जायखौ थैनायनि साजा होदों बिनि मुङा सन्जय राजवार। बे जाथाया 2019 मायथाइनि आगस्टआवनो जादोंमोन। डक्टर देबेन दत्ता 73 बोसोर बैसोनि जाय जरहाट जिल्लानि सिङाव थानाय थिय' साहा बागाननि मोनसे डिस्पेन्सारियाव मावोमोन। गासै सा 32 मानसिफोरा लोगो नांनानै डक्टर देबेन दत्ताखौ सासे साहा बागिसेयावनो मावग्रा समरामाजि मुंनि बेरामिखौ मोजाङै फाहामिनि थाखाय आरो सम बायदि फाहामथाय होयिनि थाखाय बुथारदोंमोन। बे केस सोलिबाय थानाय समावनो सा 32नि मादाव सासेया थैबाय आरो सा 6खौ डक्टर देबेन दत्ताखौ बुथारनायाव आखाइ गैया होननानै कर्टआ फोसावबाय। गसाइगावनि तुलसीबिल पुलिस थानानि सिङाव थानाय ताजपुराव मोनसे नखरनिनो साथाम गथ'आ दैयाव गबनानै जिउ गोमादों। गथ'फोरनि मुङा फारियै यास्मिना पारवीन 9 बोसोर बैसोनि, मिजानुर रहमान 11 बोसोर बैसोनि आरो आनवार आली 8 बोसोर बैसोनि। मिथिनाय बायदिब्ला गथ' साथामा फुंनि समावनो न'आव रावनोबो खोन्थायालासे दैयाव दुगैहैदोंमोन। उनाव बेलासि सम जाबासो न'आव फैफिनलाय नखरनि मानसिफ्रा गथ' साथामखौ नागिरनो थांनायाव दैनि जिङाव गथ'फोरनि गानग्रा जोमग्राखौ नुयो आरो जायगानि मानसिफ्रा दैयाव गबनायनि सन्देह खालामनानै NDRF लिंहरनानै नागिरनायाव साथाम गथ'नि गोथै देहाखौ दैनिफ्राय मोननो हायो। नगावनि डक्टर SRK जुनियर कलेजनि डाइरेक्टर जाकिर हुसेननि हेंथायै फरायसाफोरा रागा देखायदों। फरायसाफोरनि बुंथिनाय बायदिब्ला कलेजनि डाइरेक्टर जाकिर हुसेना BLED कर्सनि थाखाय गासै सा 300 फरायसाफोरनिफ्राय साफ्रोमनिफ्रायबो 30 निफ्राय 40 रोजा रां लादोंमोन। नाथाय कलेजाव 2018 निफ्रायनो BLEDनि जेबो एग्जामबो जायाखै आरो दासिमबो फरायसाफोरनोबो जेबो BLEDनि सार्टिफिकेट होआखै। बेनि अनगायैबो डक्टर SRK जुनियर कलेजनि डाइरेक्टर जाकिर हुसेना बे बोसोरनि एप्रिल दानावनो साफ्रोमबो फरायसाफोरनि रांखौ होफिनगोन होननानैबो बुंदोंमोन, नाथाय दासिमबो रांखौबो होफिनाखै। बेनि थाखायनो फरायसाफोरा जाकिर हुसेननि अफिसाव हाबनानै रागा दिन्थिहैदों। अल इन्डिया STफोरनि मादाव टपार जानो हानाय फरायसाखौ नेशनेल टेस्टिं एजेन्सिया फेल होननानै फोसावदोंमोन। राजस्थाननि सवाई माधोपुर जिल्लानि सिङाव थानाय गंगापुर टाउननि 17 बोसोर बैसोनि मृदुल रावत मुंनि सासे NEET आनजाद होग्रा फरायसाखौ 720 नाम्बारनि मादाव 329 नाम्बारल' होनानै फेल होननानै नेशनेल टेस्टिं एजेन्सिया 16 अक्ट'बराव रिजाल्टखौ फोसावदोंमोन। रिजाल्ट मोनखांनायनि उनाव फरायसाया एन्सार की आरो OMR शीटखौ लानानै बियो खेबसे आरोबाव फिन नायबिजिरबावनो थाखाय एप्लाइ खालामनायाव 750 नाम्बारनि मादाव 650 नाम्बार मोननो हानानै गासै इन्डियानि STफोरनि मादावनो टप खालामनो हादों। बेनि अनगायैबो महाराष्ट्रनि NEETनि सासे फरायसाया NEET एग्जामाव 720 मार्क्सनि मादाव 0 नाम्बार मोनखांनायनि उनाव बम्बे हाइकर्टआव पेटिशन एबा केस फाइल खालामदों। फरायसानि एडभकेटनि बायदिब्ला बे फरायसाया हायार सेकेन्डारि एग्जामाव 81.85% मोनदोंमोन आरो NEET एग्जामावबो खमावबो 600 नाम्बार मोननायनि आसा खालामदोंमोन। एडभकेटनि बायदिब्ला NTA फरायसानि OMR शीटखौ सफ्टवेयाराव आपल'ड खालामिनि थाखाय 0 नाम्बार मोननो हागौ होननानै बुंथिदों। दा बम्बे हाइकर्टआ फरायसानि 0 नाम्बार मोननायनि सायाव NTAखौ खेंफोरथि होनो खावलायदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एम्स दिल्लीयाव COVID-19 जों ब्रेननि रोदा गाज्रि जानाय गिबि केस मोनदों। गथ'नि बैसोआ 11 बोसोर, सासे हिन्जावसा गथ'आ मेगनजों खम नुनायनि थाखाय एम्सआव देखायनो फैदोंमोन। बेयावनो MRI खालामनायाव डक्टरफोरा COVID-19 नि थाखाय बे केसा जादों होननानै फोसावदों। बेजों लोगोसे डक्टरा बुंथिनाय बायदिब्ला COVID-19 जों लांसजों लोगोसे ब्रेनाबो डेमेज जायो। आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाला बङाइगावनि जगिघपायाव इन्डियानिनो गिबिसिन माल्टि मडेल लजिस्टिक पार्कखौ मैया बेखेवबाय।
बेखौ बेखेवनायाव इउनियन मिनिस्टार बिथां नितिन गाडकारीआबो अनलाइनजों बाहागो लाहरदों। बिथां सर्बानन्द सन'वालआ बुंथिदों दि बे माल्टि मडेल लजिस्टिक पार्कनि गेजेरजों गासै सा 20 लाख मानसिफोरा खामानि मोननो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि आसामनि रांखान्थि एबा इक'नमिया जौगागोन। बे प्रजेक्टखौ भारत माला परियोजनानि सिङाव बानायनाय जागोन आरो बे प्रजेक्टनि गासै खरसाया 694 करोड़ रां जागोन। बे प्रजेक्टखौ नेशनेल हाइवेज एन्ड इन्फ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेडआ फैगौ दाननिफ्रायनो खामानिखौ मावजेनगोन आरो 2023 मायथाइयाव फोजोबगोन। बुंथिनाय बायदिब्ला बे पार्कआव थांनो थाखाय गासैबो लामानि सुबिदा खालामनानै होगोन, जेरै जाहाज, फ्लाइट, ट्रेन आरो लामाजोंबो फैनो हागोन। बे माल्टि मडेल लजिस्टिक पार्कआव गासैबो सुबिदायानो थाजोबगोन, जेरै पेट्रल पाम्प, एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं, थाग्रा हटेल, जाग्रा हटेल, रेल साइड खालामनानै दोनग्रा। बेनि अनगायैबो मोनसे जौगानाय सिटियाव जेरैबायदि गासैबो सुबिदाफ्रानो थाजोबो, बेबायदिनो बे पार्कआवबो थाजोबगोन। काजिरङा नेशनेल पार्कखौ दिनैनिफ्राय खुलिनानै होसिगोन आरो राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कखौ 1 नभेम्बरनिफ्राय खुलिनानै होगोन। काजिरङा नेशनेल पार्कआव हाबनो थाखाय COVID-19नि माखासे सरासनस्रा नियमफोरखौ फालिनांगोन। नियमफोरा जेरै गेटआव थार्मेल स्क्रिनिं खालामनाय, मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्सिं खालामनाय, बेफोरबायदि नियम। एक्चुअली दिनैनि निउसनि कालेक्शन आरो एडिटिंआ बारा मोजां जायासै। आं दुर्गा फुजानि थाखाय शपिं खालामनानै एसे लेट जाबोदों, सम दिहुननो हायाखै। बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा। फैगौ निउसाव आं नुजानानै बुंनो नाजागोन। नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 76,48,248 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,15,938। हामनाया गासै 67,91,102। आसामाव दासिम 2,02,073 देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,74,411। दासिम 26,775 देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 884। मैया सानसेयाव कर'नाजों गासै 9 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।